खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबो बयखौबो बरायबाय। गिबि निउस आपडेट दङ रन्जन दैमारिखौ थाबैनो हगारनांगौनि फेसबुकआव ट्रेन्डिं। बर' हारिनि थाखाय गोलाव 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया दासान्दि गुवाहाटीनि सेन्ट्रेल जुबथिसालिनि सिङावनो जिउ दैदेनबोनो गोनां जादों। थांनाय बोसोर 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि मिरु सरकारजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफपिनि मोनब्रै हानजा आरो इउपिपिअनि गेजेराव गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन। बे गोजोन गोरोबथानिनो सासे सागानगिरि बिमा हादर अनफावरि रन्जन दैमारिया दासिम जेलाव थानांदों। गुबुन फारसेथिं दिनै फुंबिलिनि 8 रिंगायाव फेसबुकनि जोहै एनडिएफपिनि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारिनि सावगारि होनानै थाबैनो जुबथेसालिनिफ्राय हगारनांगौनि मोनसे पस्टार नुनो मोन्दोंमोन। मख'नो गोनांदि बे पस्टारा दान्दिसे समनि उनावनो गोबां ट्रेन्ड जानायखौ नुनो मोन्दों। बे पस्टाराव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मिरु नखर मन्त्रि अमित शाहमोनखौ टेग खालामफानाय नुनो मोन्दों। नैथियाव दङ बाक्सायाव सानै गथ'साफोरा दिहुनदों गोदानथाय सोरजि। बाक्सा जिल्लानि सानै गथ'साफोरा गोदानथाय सोरजिनो हानायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सोमोनांहोनो हानायजों लोगोसे बयनिबो गोसोखौ बोनो हादों। सानै गथ'साफोरा दिनै जाहाज, एटिएम केमेरा, हिटार, दै सारग्रा मेसिन, जेसिपि आरो बायदि गोबां इन्जिननि जोनथोरफोरखौ दिहुनदों। मख'नो गोनांदि आखाइ खबोब्लानो बाल्बा जोङो। दसेनि गेजेरावनो बेमा जेफोरा जोबस्राङो, लोगोसे रिमटनि जोहै दैनि जाहाजआ खारो। बेफोरबायदि दिहुनथायखौ नुनानै ओनसोलनि रायजोफोरा सोमोनांदों। बाक्सा जिल्ला कदमतलानि सानै बिदा फंबाय ज्योतिषमेन भट्टाचार्य आरो नयनज्योति भट्टाचार्य मुंनि सानै गथ'साफोरनि नाजानायजों गावनि न'आवनो बानायदों बेफोर जोनथोरफोरखौ। थामथियाव दङ थानेश्वर बर'आ बुंदों प्रमद बर'खौ सासे बर' दैदेनगिरि हिसाबैसो गासैबो हेफाजाब होलायनांगौ। दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि बारग' गाहाय नेहाथारि मानगोनां थानेश्वर बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि दानि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ राजखान्थि बिपिएफ, इउपिपिएल एबा गुबुन राजखान्थि महरै नङा, बेखौ सासे बर' दैदेनगिरि हिसाबैसो गासैबो हेफाजाब होलायनांगौ। ब्रैथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों बिटिआरआव थाबैनो गोदानै गंसे जिल्ला बानायनाय जागोन। बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथाया दिनै बोसोरसे आबुं जाबाय। बे गोरोबथानि रंजाथाइ फोरबोखौ दिनै उदालगुरि जिल्लानि आम्बागावआव खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथियाव बुङोदि बिटिआर हालामाव आथिखालाव मोनब्रै जिल्लानि जायगायाव थाबैनो मोनसे गोदान जिल्ला दाफुंनानै मोनबा खालामनाय जागोन होनना। बिनि थाखाय आथिखाल बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर महकुमाखौ आबुं जिल्ला महरै दाफुंनायनि खामानिखौ मावबाय थानाय जादों होनना बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।